जों दिनै मिटिं खालामनांखा गंगानगर ब्लक लेभेल कमिटिनि खायसे आरो वान डे वार्कशप ओंखा सिनि आरो 7टा विलेज कमिटि दङ आ कमिटिनि बरं थैनाय प्राय 150 जन बरं कुटुंबा आरो सिनि मेम्बार बेबागै 3000 मत दङ आरो सिनि बेनिफिसियारि दङ राबार दङ 700 मत ताइनक दङ 700 जन मत जों लिस्ट जा आवता भेरिफिकेसन सलि दङ जों ताबुक थांगा भिडिअ मालायनाय भिडिअ थांनाय जों खायसा मेमोरेन्डाम मोननाय नकनि क्षेत्रे जिउ टेकिं खालामनानै बागैनाय जों ताबुक भिडिअ मालायनाय जों मालायान परे जों नक दाफिमानान बाय जों गलायनाय जों हिमानि कारन थांगा नक रै दङ नक होननानै राबार बागान रै दङ राबार बागान सानै होननानै दखान रै दङ बुजि होननानै अमा हेकासिनि एडिशन डिलिमिटेशन ताइ बिसेस ताइ ताबुक खांके जोमाय सुक्ति खालामनानै बिसिंगो 28टा दाबि मानिफानो बरक ताबु फान खलायाखो ताबु कखा हाइसि जों सिपिएम सरकारनाव नायखा बिजेपि सरकारनाव नायखा ताबु मथा सरकार सलि दङ ताबु कखा हाइसि जों फेब्रुवारिनि लास्ट उइगो नाइलेबा मार्चनि फार्स्ट उइगो जों 3000 डेलिगेसन लांनाय दिल्लीआव जों जन्तर मन्तराव थांनाय जों आरो इन्डिया गभर्नमेन्टनि थानिव जों बरक सोंबाय जे एग्रीमेन्ट थाइमानि ताङै फुलफिलिं या ताङै ताबु फान इमप्लिमेन्टेसन या इमप्लिमेन्टिं या ताबु फान ताङै बरक नकमान या जों ताबु बरक लेस रङ जागारनानि कक नक रै रङ नक रानि कक राबार बागान खायनाय लाइभलिहुड खायनानि कक गोबांमा स्किम रगैनाय लाइभलिहुड रानि कक ताबुकसिनि सरकाराव जों कलखा एक्सेप्ट नन एक्सेप्ट ओभारग्राउन्ड बाय निडि गृह बरं बागैनाय जों ताबु सबा खालाय दङ स्पेशली आं साना मुसुंगो नरक राजनीतिखौ तौर जायगायाव होनाय बरबाय बरं वाले रिया होनाय बलबाय बरं नक सखाया होनाय बरबाय बरं बथारबाय न जों टिआइपि सहित जों उनकरव रागदामा खायो नर आबर न राजनीति वाले माने दफा बाय दफा न बुलाय माने आबन मुथाबे जों ताबुक टिआइपि सिरक बासाखा टिइउआइआर सिरक बासाखा जों ताबुक सरकारनि थानिव सिनि चुक्ति खायमानि मते एग्रीमेन्ट खायमानि मते बाय बर आबर सामानि दङ नरक सिलाय याकानि फायगोन नाबा जों नं गिटाम नां जों रुनाय